Surus India. Hi, Boro Underna. Hi. Mình vậy. Mr. Inda. Hi, good morning, darling. Good morning, Surus. आपका name, okay. मेरा नेम विश्वकवि है, विश्वकवि बसुमतारी. सूरज ने आज तो बहुत सुंदर लग रही है आप बोला. Oh, thank you. Senggi Bima, Bima like dan train Berna. Thank you, Senggi Bima. Makobor. Oh, na, okay. Hello, guys. Oमफ्राय मालाय खामानि जोब्बाय नामा बिमा होननानै गाबदों. मालाय खामानि जोब्बाय नामा बिमानो. खामानियाथ' मावबा दङ. गस्ला माने स्कुल ड्रेस सोमना दोनबावदों. ओमफ्राय ओंखाम संबावाखै जोंनि बिमा. ओमफ्राय दसे होनो होननानै जदों आं. दसे होनो होननानै होनोसै आरोना. ओमफ्राय मोजांहाय बिमा खुरुनुखुम होनबाय आरोना. दे जोंनि बिमा. बिमा Himalayan, hi, dan hi. Robin, hello. Acha, Probin, okay, hello. Pongkas aja, hello Nepali, hello Nepali, okay. Hello Pongkas. ओमफ्राय सुरसा आप त्रिपुरा से हो ना बोला. ओहो नहीं, मैं त्रिपुरा से नहीं हूँ. मैं आसाम से हूँ. चिरां डिस्ट्रिक्ट. प्रवीण नामा नमस्कार बोला. नमस्कार. By Hector. Oh my God, how old are you? बाद में बताऊंगी, ठीक है. Mike, hello बोला. Hello. Obotar, hi beautiful बोला. Hi handsome. Make you have today beer. जोंनि बिमाया मानखो दे होमबा बिमा आलु हागासिनो आं नों नाजों जानो होनदो. दे अन दं दे दे जोंनि बिमा दे जेबो नङा दे हाबाय थादो संदो दे. बटारा मानखो अरुणाचल से हो बोला. नहीं, मैं आसाम से हूँ. पंकज मानखो नेपाली से हो ना बोला. नेपाली से हो ना. नेपाली से हो. नेपाली नहीं हूँ, बोरो हूँ. Eugenius, hello. JR, hello. ओमफ्राय प्रवीणा क्या बोला. नेपाली, आसाम का नेपाली. मैं बोरो हूँ. सुरेश आसाम बोला. हाँ जी आसाम. ओबटारा आसाम बोला. ओबटारा ओके बोला है. पंकज how today. ओमफ्राय लक्ष्मणा सिक्किम से जी मैं बोला. ओके आप सिक्किम से है. ओके. ओबटारा नंबर मिलेगा बोला. नंबर फिर कभी ले लेना. ओबटारा मांग सो स्वीट बोला. ओके थैंक यू. सुरेशा आई थिंक
She is 28. ओके ज्यादा हो गया थोड़ा इनसे भी मेरा एज ज्यादा हो गया है सूरज से ओमफ्राय जा संगीता बिमाया अनार ना ओके नरेंद्र हेलो मैडम राधे राधे वाला हेलो राधे राधे नरेंद्र नमस्कार अतुला हेलो जी बोला है हेलो संगी बिमा ऑन पंकज your eyes very huh? Okay eyes is very small haha ऐसा देखने से बड़ा दिखेगा ऐसा मोबाइल रखने से पंकज your eyes is very sorry you are very beautiful बोला है ओके थैंक यू मेगा संगी बिमा ओनर ना ओके सिबरस I love you darling dress super on kiss matu mir जा मिस्टर इंडिया मन के help नेपाली help बोडो हाँ मिस्टर इंडिया ने हेल्प ना नेपाली हेल्प बोडो ना अवतार मन के जा लव यू बोला ओके संगी बिमा ओनर ना हेलो हेलो गाइस कौन है प्लीज लाइक करो चैनल में कोई नया है तो ज्वाइन हो जाओ काजोला जा हेलो बोला हेलो काजल गुड मॉर्निंग बोला गुड मॉर्निंग कैसे हो बोला मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो काजल मा खबर दाना इंगला मा अच्छा ओके सबीरा जा हाय बोला हाय सबीरा हाय सुरेश संगी बिमा ऑन है सबीरा जा मंग बिजोनी बिजोनी ओके आपको हिंदी आती है हाँ थोड़ा थोड़ा आती है भाई एक्स एक्स हेलो बोला हेलो हम संगीता कहाँ से हो आप अच्छा मनकरू हाय संगीता कहाँ से है आप पूछा है संगीता आपको सूरज आप बहुत शरीफ लड़की लगती हो बोला हाँ थोड़ा सा हूँ संगीत ऑन है थैंक यू योर नेपाली गर्ल बोला हेलो दीदी गुड मॉर्निंग बोला हेलो भाई गुड मॉर्निंग बोरो केनियाना हाय बीमा कौन सा जगह से एलबी आया है रे बाबा आप मेरे मोबाइल का यूट्यूब पर हाँ अच्छा बीमा अंदर कौन सा जगह से एलबी आया है रे बाबा आप मेरा मोबाइल का यूट्यूबर हाँ आसाम बङाइगाव से एलबी आया है रे ब्रोकेन देवरजी ओमफ्राय जा पंकज आमोनके इउ आर भेरि ब्रोकेन आमोनके हेलो हेलो बिमा
हम हे बोला ओके broken table जी आप हे ओमफ्राय जोंहा पंकज गल आता है आपको कब चाहिए Senggiwa on Baza Sibara Samangka Dress Oh Baza broken here Amangka dislike dan okay at pangla broken here Poraila pangla yanga Sakti hai berna hai Senggibi Mamanka single होननानै हाय होनहरबाय नै single होननानै मिनिहरबाय नै ओमफ्राय what your name oh my name Bisukobi सोरनि hello guys कोई चैनल में नया है तो join हो जाओ ओमफ्राय जा ब्रकेना गुड मर्निं बाजै संगीता बिमा आंनि बिखानि बिखाजों सिथाबना थाग्रा बिखौ गोसोम आच्छा बिख्लो गोसोम होनदों आरोना अके ओमफ्राय जा गोमोनता हार्ट दे दिया है थैंक यू Omida hello I am from Tripura बोला है ओके आप त्रिपुरा से है ओके ओमफ्राय जा रुसी हेलो हम कैसे हैं हाय कैसे हो ओके मैं ठीक हूँ आप बोलो आप कैसे हो संगीबी माया ओ एम जी ब्रकेन आंनि आमाय मांखो थुकुल होनदों आरोना आमाय थुकुल होननानै हार्ट हरबाय नै संगी बिमायाबो थांखो एलना जामानखो कौन सा भाषा हो अच्छा बोरो भाषा है ये एलन प्लीज स्पीक नेपाली स्पीक नेपाली बोलना है नेपाली तो नहीं आता है where are you from बोला I am from Assam ब्रकेना मानके बिमा आंनि जिउ खिबु सुना होग्रा संगीता मा खालामबाय दं दायो नों होनना मिनिदों आरोना मा खालामबाय दंनो ब्रकेन हेयार आगैया सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा मनिकाया हाय बाजै होनबाय आरोना हाय मनिका आगै ओमफ्राय जोंहा बिकासआ हेलौ बाजै होनबाय आरोना हेलौ बिकास आगै मा खबर उमेशआ हेलौ बोला हेलौ उमेश फ्रांसिस ओके आई लव यू बोला है रतना हाय आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ लक्कन आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ विकास आंखो लाइक दान बाजै होनदों ना थैंक यू विकास आगै MO1670 निका आर यू नेपाली बोला नो मैं नेपाली नहीं हूँ ओके Where are you from बोला I am from Assam मैं असम से हूँ विक्रम मांगजा चाइना बोला मैं चाइना नहीं मैं बोरो हूँ ओमफ्राय जा ब्रकेना मांगो बिके बिमा हां थोनो मोनो नोंखौ सानसे नुवाब्लानो होनना मिनिदों नोंगौ नामाब्रा ब्रकेना रागै थैखाबायदो संगी बिमाया ब्रकेन OMG ओंख्रि संदों आं होनना मिनिदों आरोना ओंख्रि संदोंनो संगी बिमाया ब्रकेनिया बरक आजा लै खथ क्या दून आप कहाँ से हो बोला मैं असम से हूँ
उमेश हेलो फ्रेंड उमेश बोला अच्छा फ्रेंड उमेश हेलो कैसे आंनिया मा जालायखो आंना मा गिदिंलायखोलै जारलालै प्रकेना मा ओंख्रि संखोलै बिमा संगिता होनदोंना मा ओंख्रि संखोनो बिमा संगि सोंबाय नै ब्रकेना हाय फ्रम नेपाल बोला है साइलेंस हाय फ्रॉम नेपाल बोला ओके आप नेपाल से हो सो वेरी वेरी ब्यूटीफुल लेडी बोला है थैंक यू बस संगी बीमा ऑनर ना ओके थैंक यू संगी बीमा लखना आई एम फ्रॉम त्रिपुरा आप कहाँ से हो बोला ओके मैं आसाम से हूँ ओमफ्राय ब्रकेना आदसा बिखे बाजै नोङो बर' नङा नामालै होनदों आरोना आङो बर' नङाथ' आरो मा होनो ब्रकेन यार ओमफ्राय जोंहा उमेशआ मा होनखो आसाम उमेश बोला आसाम उमेश ओके उमेश जी कैसे हो फ्रेंड उमेश फ्रेंड साइलेंट ऐसा मा होनखो आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ संगी बीमा ऑन आरना थैंक यू आर यू मैरिड बोला हाँ मैं मैरिड हूँ मेरा बच्चा भी है ब्रकेना मा होनखो डाबल मा जाखो बेलाय अन आरोना डाबल अन जाखो ना माखो बेलाय ना जिर' जिर' जाखो ओमफ्राय जोंहा बर'आ मा होनखो स्पिक सिंगि बिमा अन आरोना दुनबा बराया कि खबर होनदोंना खबर फाल मर बिकासआ बाजै खबराथ' मोजांथ' नोंहालाय मा खबर होनदोंना आंनाबो मोजाङैनो दंथ'यो बिकासआगै ओमफ्राय जोंहा रतना क्या है आपका टाइटल क्या है अच्छा मेरा टाइटल बसुमतारी है साइलेंस जामांगो आसाम कहाँ से बोला आसाम बङाइगाव ब्रकेना जामांगो ऑनलाइन होनबायना संगी बिमा अनार ना आकाशा वेर आर यू फ्रम आई एम फ्रम आसाम अनजालिया मा होनखो हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै अनजालि ब्रकेना जा मिनिबाय आरोना मा मिनिनो ओंखारखो आइ फ्रम होनदोंना आदसा केलिसवारि राभा हाय आब' सरि हाय आद' आई एम फ्रॉम तेजपुर ओके मतलब आप तेजपुर से है ओके आकाशा वेर आर यू फ्रॉम बोला है आई एम फ्रॉम आसाम बङाइगाव ओमफ्राय जे काश्मीरा जा हेलौ होनदोंना हेलौ जे काश्मीर ब्रकेना अन आरोना अन द्रिद मोनथाम अके ब्रकेन आगै संगी बिमा नै मा दारि संगी बिमा ना मा पिक्सार जाखो होनदो लक्षना जामानखो संगी बिमाया नोंजों आलु नाजों आलु ब्रकेन आंनि आमाइ थुकुल होनना बुंदों आरोना नाजों आलुनो ब्रकेन संगी बिमाया खिथाबाय लीलाया ओइ बोला ना ओइ ओमफ्राय जा रतना मा होनखो आप कोको बोरो मालूम है बोला कोको बोरो मुझे नहीं आती है रतन संगी बिमा अन थेंक इउ अनजालिया आंहा दासो होनदों जेबो नङा दे अनजालि आगै ओमफ्राय ब्रकेना गोथावथार माथो ना बाजै संगिता आंनि जिउ बिखा बिख्लो गोसोम होनना मिनिहरबाय नै बिखा बिख्लो गोसोमबावसो नामा ब्रकेनियारा बिमा आङो दसेनि उनाव फैबाय दं दे खिनो ओंखारदों खोमा दे मा होनो ब्रकेन आगै संगी बिमा अन संगिता बिमाया जा ब्रकेन दाउदै आंनि ना मिनिहरबाय नै ओमफ्राय हार हरबाय आरोना मिनिनानै दैमालु हेलौ गुड मर्निं बोला हेलौ गुड मर्निं संगी बिमा के नै बिमा मा पिक्सार होनदो सिनायबावलाया होनदो पिक्सारखौ मिथिबावलाया हायनास्रि आगैया जा गुड मर्निं आब' होनबाय आरोना गुड मर्निं हायना आगैया लाइक दा होनबाय आरोना थेंक इउ हायना आगै
Oमफ्राय बसुमतारी लाइक दान बिमा होनदो जा अनामिकाया थेंक इउ बिमा गुड मर्निं बिमा होनबाय आरोना गुड मर्निं अनामिका बिमा ओमफ्राय अन होनबाय अन थेंक इउ हरेसा जामांखो जय श्री राते राते बोला जय श्री राते राते ओमफ्राय जाबो अनामिका बिमाया अन थेंक इउ सिंगि बिमा अन हेलौ मेम Mati hello ma'am do you use Insta ओके मैं Insta ज़्यादा मतलब यूज़ नहीं करती है ओमफ्राय जा बसुमतारी अनामिका अन संगि बिमाया अन रतना मानके आपका आईडी हो गया क्या हाँ संगीता बिमा ऑन अच्छा रोटन के बसरे राजीवा जमन के आप कहाँ से हो बोला मैं आसाम बंगाईगांव से हूँ मैं सेसादाव को बोले Susan where are you from okay I'm from Assam single boy अच्छा बाजो इंडरना ओमफ्राय बिदि नायबाय आरोना ओमफ्राय संगि बिमा अन बिबेक सामांखो हे हाय बोला हाय राजीवा ओय बिउटिफुल प्लेस देरना प्लेस ओके थेंक यू दे संगि बिमा अन ओमफ्राय जो संगि माबा सिंगेल आगेया जा अनार ना सिंगेल आगेया ट्रिट अनार सिंगेल ट्रिट अनार ना ओके रतन मन का खाना पीना हो गया बोला नहीं हुआ है रतन ब्रेकफास्ट हो गया लेकिन अब खाना नहीं खाया है संगीता बिमा अन ओके हेलो गाइस सोर दं सनाफोर लाइक होदो चेनेलाव गोदानबा जइन जादो ट्रिट अन सिंगेल आगेया संगि बिमा अन देहाजान কি খবৰ পৰা কৈ আছে না খবৰ ভাল মোৰ এতিয়া বঙাইগাঁও পৰা কৈ আছো देहाजान ओके ओमफ्राय जा सिंगेल आगे ट्रिट आरोना आच्छा ट्रिट लिरबाय थानोसै आरो ओके संगीता बिमा बिमा होननानै हारबाय आरोना थेंक इउ बिमा आं लाबाय आरोना निलसन जहार मनजित फर्टिबर हाय बाजै होनदो हाय बिबोनां मा खबर देहाजार माने एसामिस फाल खय एसामिस नाजाने देहाजान दे अलप सलप जाने ओमफ्राय जा संगीता बिमाया सिंगेल मा ट्रिट बेलाय ना मिनिदो आरोना मा ट्रिटनो खिन्थाहरदो संगि बिमानो सिंगेल लागै ओमफ्राय जा मुस्लिम एसके हाय बेरना हेलौ हाय संगि बिमा अन ओमफ्राय जा सलिम एसके मानखो जा हाय बेबी बोला हाय ओमफ्राय जा सिंगेल लागैया सैमानि हासुनाय नामा ट्रिट सैमानि हासुनायथ' आरो ट्रिट सेस होनदो ओमफ्राय जा एसके हाय बेबि बोला अके मनजिदा मोजां दे बाजै होनदो आरोना अके मोजां जानांगौ दे आगै मनजिद पाप्पुआ हाय बोला हाय ओमफ्राय एसके तुम कैसे हो ना
कहाँ से हो ना तुम कहाँ से हो मैं आसाम बङाइगाव से हूँ जीवना हाय बोला हाय एसके हाय बेबी बोला मनी मनी सिंह नेपाली गर्ल बोला मैं नेपाली नहीं हूँ सिंगल आ गया मन के सैमानि हासुनायलै संगीता बिमा ट्रिट ट्रिटा सैमानि हासुनायनो ट्रिट ट्रिटा रतन ने क्या बोला शादी हो गया तुमसे शादी हो गया तुमसे हाँ मेरा शादी हो गया है रतन मेरा बेटा भी है संगीत बिमाया मानके सिंगेल बिदिसो ट्रिट ट्रिट हा हा होनना मिनिदों ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया हा हा मिनिबाय आरोना गरकालि हाय बोला हाय सिंगेला मानके जोंहा ओइ संगीता बिमा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा दानिसा मानखो हेलौ आब' होनबाय हेलौ आगै मा खबर सिंगि बिमाया जोंहा मानखो खावसे फाग्ला सिंगेल हाहा होनदो खावसे फाग्ला सिंगेल हाहा होनबायनो सिंगि बिमाया मणिपुर से हो आप बोला मनीष नहीं मैं आसाम से हूँ ओमफ्राय एबिया जामोन के हेलौ बाजै गावदां राज फुजा नायनो थाङाखै नामा होनदो ओहो थांथ'वाखै आरोना थांगोन र' एबियाखै थांनाय जाथ'वाखै रतन ने क्या बोला मेट्रो मेट्रो आफला मतलब समझ में नहीं आ रहा सिंगेला मानखो ट्रिट ट्रिट संगीता बिमा हा हा होनदों आरोना ट्रिट ट्रिट संगीता बिमा सिंगेला अके ओमफ्राय धानिसा मानखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै ओंख्रिया जोंना दालि जागोन आरोना ओमफ्राय जोंहा स्रिति अके अस्सलाम वालेकुम ना अके अस्सलाम वालेकुम ओमफ्राय जोंहा खोर बिएम मानखो फावदुर फाग्लि दिनैसो लोगो मोनफिनबाय गोबाव जाबायमोन होनदों दिनैसो लोगो मोनफिनबायथ' आरो गोबाव जाबायमोन पिएम खोर पिएम ओमफ्राय जा एसके हाय बेबि बोला दानेसा नों मा गामिनि आब' होनदों आरोना आङो आंनि गामिया मा होनो बिजनि दानेस ओमफ्राय जोंनि बिमा ट्रिट ट्रिट सिंगेल होनना मिनिहरदों आरोना सिंगेला ट्रिट ट्रिट होनबाय ट्रिट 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 हेलो हेलो गाइस सोर दं कौन है लाइक करो चैनल में नया है तो मत ज्वाइन हो जाओ मनीषा मन के आसाम में सब ऐसी ही सुंदर है बोला है हाँ सुंदर लोग तो है ओमफ्राय संगी बिमा अन हेलो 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 गाइस कौन है ओमफ्राय जोंहा खोरबि एमा मानखो बेसेबां गोबाव जाखो एलबि फैनाया होनदों आरोना आदसा आङो 10 जाबायमोन नामा बिएम ओमफ्रायो आधा घन्टायानो होनजाबाय ओमफ्राय जोंहा रुसि हाय आप बहुत सुंदर हो बोला थैंक यू होनदो हायना आगै अन थैंक यू संगी बिमा अन है थैंक यू सिंगेल आगैया मानखो बिके बिमा उल्था लाइक दान दे होनदो थैबाय दा सोरबा सोलोंनानै हरथोंसै आरो सिसखा संगी बिमा ट्रिट ट्रिट हायनास्रि हा हा मिनिदों नै ट्रिट ट्रिट हायनास्रि होनना मिनिबाय माबा मिनिबाय नै ट्रिट ट्रिट हायनास्रि होननानै मिनिबाय नै जोंहा संगी बिमाया हायना आगै ओमफ्राय सिंगेला हा हा मिनिदों दा सोरबा सोलोंगोन र' बेखौनो मा होनो सिंगेल आगै सानिम नेपालि बोला हि बर' जोंनि बिमा जा मिनिबाय आरोना सिंगेला ट्रिट ट्रिट
कार्बि एमा मांखो मैया क'आव थांदोंमोन आं लोगो हिमा मांखो हमबोनो हागौमोन ना आच्छा क'क्राझाराव अके मैया क'क्राझार थांदोंमोन आं लोगो हमबोनो हागौमोन ना होनना बुंदों अके थांफिनबाय आरोना क'क्राझाराव थांदोंमोन आरो ओमफ्राय बोल अच्छा मैं हिंदी बोला ओके हिंदी बोलना है संगी बीमा ऑन ओके ओमफ्राय जा सानिम नेपाली जैसे लग रही हो आप बोला ओके हेलो गाइस कौन है लाइक करो चैनल में नया है तो जॉइन हो जाओ सोर दं लोगोफोर चैनलाव गोदानबा जॉइन जादो आओ आप हिंदी भी आता है बोला हाँ थोड़ा आती है ऑल ओमफ्राय अनिला मांखो कैसे दीदी बोला ना मैं अच्छी हूँ अनिल आप बोलो आप कैसे हो संगी बीमा ऑन सिंगेला थ्रिदा खारबाय नामाब्रा होनदो दं माथो खम जाला होनदो सिंगेला मांखो बिके बिमा आंनि जिउ आङो खिबा खिबु सुना होग्रा बिख्लो गोसोम लोगोफोर मांखो लोरफो मावग्रा नामिन लोरफो मावग्रा थैखाबाय खिबा खिबु सुनाय थैखाबाय ओमफ्राय जा कार्बि एमा मा होनखो औ फैफिनबाय 23आव थांफिनगोन ओमफ्राय लोगो हमबानो जाबाय जानाय लांफागोन दे आं नोंसोरनो होनना बुंदों लोगो हमनो आरोना नायनोसै मा जायो कार्बि एमा 23 ओमफ्राय जा अनिला मोनखो क्या बात दीदी बोला क्या बात ओमफ्राय जा कबीरा मांखो ब्यूटीफुल भाभी जी बोला है ओके थैंक यू मानो गिदिंखो दालाय हाय राजुआ जा मांखो रामोरी ओके नेपाली हो बरो ओमफ्राय सिंगेला गै हा होनबायना रतना हेलौ रुपिस कुमार हाय डियार बोला ओके हाय डियार दुर्गेंद्र यू लुकिंग हानी अनिला मानके कहाँ से हो बहुत अच्छा हो बोला मैं आसाम बङाइगाव से हूँ थैंक यू सिंगेला मांखो माबाफोर दुखु मोनबाबो गुब्रु नाङा दे बिमा आंनि बिख्लो गोसोम नों हाहा ओरै मा दुखु मोननोब्रा माखौ गुब्रुनो गुब्रु नाङा मा दुखु मोनबाबो गुब्रु नाङा आरोना दे सिंगेलागै ओमफ्राय कबीरा मानखो मस हो भाभी जी बोला ओके देवरजी राजुआ जा मानखो नेपाली आस्था बीके बरो बोला नेपाली नहीं आस्था होनदो सेसलै ओमफ्राय नहीं आती है होनदो ओमफ्राय जा अनिला मानखो नेपाली नहीं आती है बोला नहीं सिंगेलागे हा बोला ओमफ्राय जोंहा सिंगेल बयआ बिख्लोआ रे बाजै होनना मिनिदो आरोना अके
दुर्गेंद्र सिंह क्या हम 10 बन सकती है बोला है हाँ 10 बन सकती है कबीरा मंक ओके नाइस ओके संगीता बिमाया सिंगेल आङो नोंखौ बिराद गाज्रि मोनदों सुनि खि जानाय होनना मिनिहरदो आरोना संगी बिमाया बिराद गाज्रि मोनबायनो नोंखौ सिंगेल आगै ट्रिट अन रतना ओके हेलो गाइस हेलो लोगोफोर कार्बिएमा हागोनबा लोगो हमनो होनना बुंदों आरोना हागोन ना हायाबा होनदो मालाबा टाइमफ्रा मिलायाना ओमफ्राय जोंहा संगी बिमाया मानखो सैमानि ट्रिट होननायखौ होनना मिनिबाय आरोना सैमानि ट्रिट होननायखौनो सिंगेलागै सैमा मा बुंखो संगी बिमा अन मा बुंखो नों बिमा संगीता नोङो आंनि बिखा बिखाजों सिथाबना थाग्रा बिख्लो गोसोमखा ना होननानै हारहरबाय आरोना सिंगेलागै हा मिनिबाय ओमफ्राय खोरबि एमा मानखो बोरै खबरफोरा होनदाना खबरा दंथ'यो मोजाङैनो खोरबि एम नोंनियालाय माबोरै दं खिथादो दे ओमफ्राय जोंहा रतननि क्या बोला आप तो बहुत खूब सुंदर है बोला है थैंक यू रतन देरा अनसुलिया मानखो हाय आब' मा खबर होनदों जा खबरा मोजाङैनो दंथ'यो अनसुलि आगै ओमफ्राय नोंनिया माबोरै खिथादो दे ओमफ्राय जोंहा आं वाइटि आं जायासै वाइटि आसामिया जाने ने एसामिस जाने ने एसामिस मतलब थोड़ा आती है ओलब आती है दे अलप सलब जाने माने बिसि नाजाने होनदो संगी बिमाया सिंगेल होनना मिनिहरदो आरोना ओमफ्राय जोंहा रुक्सिया मांखो आप वीडियो देखकर बहुत अच्छा आपका वीडियो देखकर बहुत अच्छा हो ओके थैंक यू ओमफ्राय संगी बिमा अन जासमि बिटिवाया मानखो जारला महा जारला होनना मिनिदों आरोना महा जारला रतना मानखो मेरा भी है चैनल बोला आपका तुम्हारा भी चैनल है कि यही है या मतलब दूसरा है और फिर दूसरा चैनल है सोनुआ हाय हाय कैसी और कहाँ से हो बोला मैं अच्छी है और मैं आसाम बङाइगाव से हो ओमफ्राय दिया जामानखो माय गड ओमफ्राय खोरबि एमा मानखो दान्दिसे जिउ मोनसेयावलाय मा खबर मोजां जानोलै फावदुर होनना बुंदो आरोना दे ओमफ्राय जोंहा जासमि बिटिवाया एलबिनि फाग्लि जाबाय आंहा होनना बुंदों एलबिनि फाग्लि जाबाय आंहा होनदों माने एलबि गिदिङो ना मा जाखो नोङो
ना एलबि जासमि बिटिवाइ सिंगेल आगे मांगो बिखे बिमाखौ बांद्राय अननानै नुदों बियो बिमा संगिता सुनिया हा दे बिखे बिमाखौ बांद्राय अननाय नुदों बियो बिमा संगिता सुनिया होनना मिनिबाय आरोना संगि बिमाखौसो जावहरलायबाय नै ओमफ्राय जोंहा मा होनखो अनसुलिया मा होनखो मोजांथ' आब' सना होनदों दे आगै मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय सिंगेला मा होनखो जासमि बिमा ट्रिट होनना बुंदों आरोना जासमि बिमा ट्रिट होनना बुंबाय नै सिंगेल आगैया मिद्रुला मा होनखो हाय आब' होनना बुंदों जा हाय आगै सिंगेला संगिताया जा मा होनखो बिमाया सिंगेल होननानै नै मिनिबाय आरो माबा माबि हरलाबायनानै ओमफ्राय जोंहा सिंगि बिमाया बिमा आङो जि सुनोसै बायदो दे होनदों दे बिमा दे आंहाबो दङ सुनांगौ सोमनानै दोननाय दसेल' होनानै सुनोसै आंबो ओमफ्राय सिंगेल आगैया मा होनखो संगिता बिमा आंनि जिउ होननानै हारहरबाय आरोना ओमफ्राय संगि बिमाया सिंगेल दाउदै गला बाय खिथाब सुनि आं होनदों खिथाब सुनिनो बाय सिंगि बिमाया सिंगेल आगै ओमफ्रायो रन्जितआ अके सिंगेल आगैया दे बाजै संगिता लोगो मोनगोन ना बाय होनदों बाय नै ओमफ्राय जोंहा सन्तोषआ हाय होनबाय आरोना अके हाय सन्तोष अनुरुगा हाय बोला हाय अनुरुग रतना मेरा चैनल का नाम थानसा म्यूजिक है बोला है इसको तो सर्च ही करना पड़ेगा ना सर्च करके मिलेगा सर्च करेगा तो मिलेगा कहाँ गया ओके ओमफ्राय जाहोनोबो हाया हा मिनिदो लोंहोनोबो हाया आदसा सोरनि नाम जाखो बेलाय जाहोनोबो हाया लोंहोनोबो हाया आरोना सोरनि नाम जाखो सिंगेलागै ट्रिट आरोना अके ओमफ्राय सिंगेलागै अनुरागा जामानखो आई एम इंडिया फ्रॉम आप बोला मैं भी इंडिया आसाम से हूँ ओमफ्राय जाहोनो हाया लोंहोनो हायाया साब बानायलायदो होनना बुंबाय आरोना साब बानायलायदो ओमफ्राय जाहोनोबो हायाया सन्तोषआ गुड मर्निं बोला गुड मर्निं सन्तोष आन्दास हेलौ मेदाम जी बोला हेलौ सिंगेलागै अन ट्रिट अन मा होनो ओंखाम संबाय नामाब्रा सिंगेलागै ना डिउटियावसो ना डिउटि गैथ'वा नामा खान्दासआ भेरि गुड मर्निं बोला भेरि गुड मर्निं बोला ओके भेरि गुड मर्निं अनुरुग जामांगा आप हिंदी आती है बोला हाँ थोड़ा थोड़ा आती है ओमफ्राय जितेंद्र ने हेलो हाय हाउ आर यू क्या कर रहे हो मैडम बोला ओके हेलो मैं ठीक हूँ अभी थोड़ा आप लोगों से ही बात कर रही हो आप बताओ आप कैसे हो जितेंद्र अनुरागा मंग मुझे आपकी भाषा नहीं आती बोला बोरो भाषा नहीं आती है ओके अनुराग आप बताओ कैसे हो खबर आपका अनुराग ओके कबीरामान का हर हर महादेव भाभी जी बोला ओके हर हर महादेव देवर जी ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मानखो बाजै आं दसे बाजै जाथिनानि एलबियाव थांना फैनि दे आदसा दे थां दे सिंगेलागै जेबो नङा दे
जाथिना सोरमोनलाय आंजोंबो लोगो दंखायोमोन नामाथाय संतोषा आप कहाँ से हो आप चाइनीज हो क्या बोला मैं आसाम आसाम से हूँ आसाम और मैं चाइनीज नहीं हूँ ओके जितेंद्र मन के आई एम इंडिया बोला है ओके आप इंडिया से हो इंडिया से लेकिन इंडिया कहाँ से हो I had la bazai like dan de biman berna okay thank you deh agai ampai jarotona आपका वीडियो के तो बहुत मजा आया मेरी वीडियो मजा आया थैंक यू रतन Panda Samangga I am from Dimapur I am close to see you okay अब दीमापुर से है Panda Samangga TB aja TB hi good morning बहन कैसे है बोला ओके TB ब्रदर मैं गुड मॉर्निंग मैं ठीक हूँ आप बताओ आप कैसे हो TB ब्रदर जितेंद्र मंग मैडम थोड़ा हिंदी बोलो ना प्लीज बोला थोड़ा हिंदी बोलना है अनुराग आप बहुत प्रीति हो बोला थैंक यू अनुराग प्रजाति भी ब्रदर मंग और घर में सब लोग ठीक है बहन बोला ओके घर में सब ठीक ही है टीवी ब्रदर आप बताओ आप कैसे हो खबर पैसा एम बी अमान के हाय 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 बोला खरबी एम अमान के नङा नोंना हिर'आ फैयाखै नामा फावदुनदो ओहो हिर'आ फैयाखै आंना इलेक्सन डिउटियाव दंहैयो आरोना आनन्दआ हुजुर आइ हेड ला मामाखौ दसेनि उनाव फैबाय दं दे बाजै बिखे आंनि जिउ बिख्लो गोसोम थाथ' होनदो दे जेबो नङा दे आगै ओइ आप कहाँ से है बोला मैं असम से हूँ इंडिया असम से अनुरागा मन गया आपकी कोई सहेली हो तो मुझे दोस्ती करवा दो बोला ओके मेरा सब शादी हो गया मेरा दोस्त अनुराग मेरा दोस्त सब शादी हो गया मतलब जितेंद्र मन के मैं जयपुर राजस्थान से हूँ बोला जयपुर राजस्थान से है पैसा रतन ओके जितेंद्र मैडम जी कहाँ से हो ना चाइनीज से हो क्या आप मैं इंडिया असम से हूँ मैं चाइनीज से नहीं हूँ रतन अमन के आई एम फ्रॉम त्रिपुरा से हूँ बोला आप त्रिपुरा से है ओके रतन देववर्मा रतन कुमार देववर्मा ओके संतोषा आप चाइनीज जैसी लग रहे बोला ओके ओमफ्राय थांखा शर्मा हेलो बोला हेलो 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 गाइस कौन है लाइक करो चैनल में कोई नया है तो ज्वाइन हो जाओ मेरे चैनल से ज्वाइन हो जाओ गाइस सोर दं लोगोफोर आंनि चैनल ज्वाइन जादो दे गोदानबा रतन आपका हस्बैंड कहाँ से हो मेरा हस्बैंड बिजनी रतन ओमफ्राय एमार राबा गुड मर्निं बिनानाव लोगोसे लाइक दान होनना बुंदों अके गुड मर्निं राबा ब्रादार ओमफ्राय लाइक दान आरोना अके थेंक इउ मा खबर एमार राबा
Sayunia are very cute bola. Are you very cute? Thank you. Oमफ्राय खोरबि मामांखो खैथा जादों खोरबि मामांखो नोंसोरनाथ' मांखो सिथलि समस्ति गोलैयो दा ना सिथलि नोंसोरनाथ' सिथलि लिरदोंना समस्ति गोलैयो ना होनना बुंबाय आं बारा बुजियासै ओमफ्राय जोंहा सन्तोषा मानखो भाभी खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया है अभी मतलब बनाऊंगी थोड़ी देर बाद संतोष अनुरागा मानखो सो सेट बोला ओके पिता खमर अच्छा खमर डर के लिए कोई दवा बताइए बोला खमर डर के लिए मुझे तो नहीं पता है खमर डर के लिए क्या दवाई होता है ओमफ्राय एक बार हाय गुड मर्निं बोला हाय गुड मर्निं ओमफ्राय जा टीवी ने मंगा हम लोग भी सब ठीक है बहन और नाश्ता हो गया बोला ओके सब ठीक है तो मतलब ठीक है होना चाहिए टीवी ब्रदर नाश्ता नहीं हुआ है अभी टीवी ब्रदर थोड़ी देर बाद मतलब बना के खाऊंगी ओमफ्राय अनुरागा मानखो मैडम जी आप कभी वाराणसी उत्तर प्रदेश ओके प्रदेश में आई बोला नहीं गया मैं कभी भी अर्नब वाराणसी उत्तर प्रदेश और मैं नहीं गया है ओमफ्राय एमा राबाया गुड मर्निं आगै होननानै बुंबाय आरोना के गुड मर्निं राबा आदा योर इंस्टाग्राम अच्छा इंस्टाग्राम मतलब यूट्यूब से लिंक दिया हुआ है अगर किसी को ज्वाइन करना है तो रोटोना आपका बेटा कहाँ है बोला अच्छा बेटा स्कूल में है अभी ओमफ्राय सिंगल बय हाय आब' फैलायबाय होनना बुंबाय आरोना जा अके आगै सिंगल आगै ओमफ्राय आंनि सना लाइक दा होनना बुंदों जा थेंक इउ मा ओंख्रि जाखो बिके किउट ओंख्रिया जोंना मा होनो दालि जाबावाखै आरोना मा खबरलै आंनि सना वाइटि एलबि होदोंमोन नामा ओमफ्राय जा अनुरागा हेलौ बोला हेलौ एमार राबाया जामान गादाया थाथ' दे आगै होनना बुंबाय हा मिनिदो दे ओमफ्राय अनुरागा मानखो बाबु बोला बलो बोला बाबु बलो अके ओमफ्राय आंनि अन आरोना अके ओमफ्राय बोरै निटक सुभाष ओके बोरै निटक मतलब समझ में नहीं आ रहा बोरै का तो बोरो जैसा लग रहा है ओमफ्राय आंनि सना अन थेंक इउ महादेवा जा हाय बेरना हाय आंनि सना मानखो अन आरोना अन थेंक इउ सुरेशा बाबू कहाँ से हो मेरे जान मैं आसाम से हूँ दीपंकर राज हाय बोला हाय सुभाष आई लव यू बोला ओके सेम टू यू होनदो खोरबि मामानखो दाखालि फट जानाया ब्रा आं आन्दा सिथलि अच्छा सिथलि समस्ति नोंसोरनाबो बेयावनो गोलैयो नामा होनदों आं आच्छा जोंना बेयाव गोलैयादां
ना बारा आं मिथिबावा दे गोरलैयादां फट जानायाथ' जोंनिखि जायाखै आरोना जोंना गामिया मा होनो ओरै बिजनिखैसो आरोना कार्बि एम ओमफ्राय जोंहा जिबन हाय होनबाय आरोना आंनिया मा होनखो अन आरोना खोराखै ओमफ्राय आंनि सना अन थांखाया मा होनखो आपने खाना खाया बोला खाना नहीं खाया है अभी ओमफ्राय आंनि अन वाइटि अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा सुबासा मानखो वेर आर इउ फ्रम बोला आइ एम फ्रम आसाम इन्डिया आसाम से हूँ मैं ओमफ्राय आंनि अन सन्तोषा मानखो खाना खाना क्या बनाया बोला है के खाने में ज़्यादा टेस्टी टेस्टी नहीं है आज तो हमारा दाल सब्जी है फिश फ्राई ओमफ्राय जोंहा नेपाली हो बोला नहीं हो प्रसन्जितआ हेल' हेल' बोला हेल' हेल' आंनिया मा होनखो खबरा मोजां नोंना नङा बिके किउट होनदो जोंना खबरा मोजां नङा आरोना मानो मोजां नङा जालायखो आंनि सना वाइटि मोजांसो जानांगौब्रा होनदो ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो बाय बाय दीदी मे आया बोला अके बाय बाय रतन रतन भाई थैंक यू मेरे एलविस्टर में आने के लिए रतन आंनि सना अन ओमफ्राय आसाम कहाँ से बोला आसाम बङाइगाव देरा मा खालामदों आब' होनना बुंबाय आरोना जेबो खालामाखै आगै ओमफ्राय क्या बोल रहा है ओमफ्राय जोंहा आंनि अन आइ हेड लाभ ट्रिट आरोना ट्रिट अन अके आंनि अन आइ हेड लाभाबो ट्रिट अके 11ता जाबाय ओमफ्राय मिलना मानखो खाथि रामरि हो और खाखुदी खाथि रामरे हो मिलन ओके खबर मतलब नेपाली से पूछा है ना खाथि रामरि हो ओके ओमफ्राय देरहाया मा होनखो जोंहा मा खालामदों आब' होनदों आरोना जेबो खालामाखै आगै एसे रायज्लायदों आरोना ओमफ्राय जोंहा खाखु हाय गाइस होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा इबन मा होनखो राज फुजा नायबा मा नायाखैनो राज फुजा नायबायना नायाखै होनदों आरोना राज फुजाखौ नायथ'वाखैनो थांगोन आरोना एसे उनाव गोगोन सारां नमस्कार बोला क्या रे ओमफ्राय अबेनि आब'आ होनना बुंबाय आङो मा होनो आसाम बङाइगाव आगै ओमफ्राय खबिरा मा होनखो आब' मा खालामदों जेबो खालामाखै आगै रायज्लायबाय आरोना दसे होनदो आइ हेडआ मा होनखो जोंना बिके बिमा आं गोदो बायना हरनाय ड्रेसा दाबो दं माथोना हाहा ओरैसो थैबाय दाबो दं बोरायलायाखै आइ हेड लाबागै ओमफ्राय जोंहा आंनिया मा होनखो मा बुंबावनो बिके होनदों आरोना अके मा बुंबावनो हम जारला आरोना मा बुंबावनो जाबाय
मा खालामदोंब्रा नोंलाय आंनि सना ओमफ्राय जोंहा खाखुआ मा होनखो आपका टाइटेल क्या है बोला मेरा टाइटेल बसुमतारी है ओमफ्राय जोंहा दिया मा होनदों क्या पूछा आई हेड अ ट्रिट होनबाय आरोना अके कबिरा गुमै आब' गुमैया मा खालाम होनदों आरोना अके नों नों गुमैया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना कबिर देब बर्मा आच्छा बर' लिखना भी आता है ओके काकू आप कहाँ से हो किधर से बात कर रहे हैं ओके मैं आसाम से हूँ अभी बङाइगाव से बात कर रही हूँ ओमफ्राय जा आंनि अन आइ हेडआ मा होनखो अन आरोना अके बङाइगावआ मा होनखो गैलिया ना आब' होनना बुंबाय आरोना बेखौथ' मिथिखागोन नोंसोरनो ओमफ्राय जा कबिरा मा होनखो ओंखाम जाया दे होनदों ओंखाम जाथ'वाखै दे कबिर आइ हेडआ मा होनखो जा खिबाय नामालै लेट्रिनाव देरहाया मा होनखो जा सोर दं आब' होनना बुंबाय रावबो गैया फिसाला दङ ओमफ्राय आइ हेडआ मा होनखो जोंहा अके मा जाखो बेलाय माबा फिदिंबाय नामा गेलेग्रा हा ओमफ्राय आंनिया मा होनखो थाथ' बिखे आं रंफुनि दे आंनि सना वाइथि ओमफ्राय आइ हेडआ मा होनखो जोंहा आइ बेलाय मा जालायखो मा जाखो बेलाय थैखाबाय थांखा बाबु मिलन I had love Malin Milon Nepali I had okay बाजै बिके होननानै ससमा हरबाय थैबा खम जाला ससमा हरबाय आरोना गाननासै आरो आं बेखौ मोबाइलाबायगोनसैहाय बे मालाबा गाननाय नायनांसिगोनलै र' इखौ सिंगेल आगै हेलो गाइस कौन है चैनल में नया है तो जॉइन हो जाओ सोर दं चैनलाव गोदानबा जॉइन जादो दे ओमफ्राय जोंहा देरहा दे आब' सना बाय होनना बुंबाय जोंहा देरहा गैया दे बाय आगै देरहा मिलना बिग फैन माया बोला है बिग फैन अके ओमफ्राय जा आनि सत्ति अशोक माया कहा अशोक हाय बोला जहन हाय बोला हाय से ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा मा होनखो नेपालि राबाजै नेपालि राबाजै गुदुङाव हाबना लाजाया ओंखारना दं नावलाय
आच्छा नेवलाय राबाजों होनदों आच्छा गुदुङाव हाबना लानजायाल' ओंखारना दं होनदों आच्छा बियो आरोना नेवलाय लानजायाल' हाबना ओंखारना दं आरोना नेवलायनि लानजाय खम जारला नोंजोंबो सिंगालालाय ओमफ्राय असुगास जोनोमा हेलौ आब' सना लाइक दान 35 होनना बुंबाय जोंहा थेंकिउ जोनोम आगै ओमफ्राय जहरना Where are you from Didi बोला ओके आई एम फ्रॉम आसाम आसाम बङाइगाव से हूँ मैं इंडिया आसाम से जहन भगवान आई एम फ्रॉम इंडिया वेलकम टू इंडिया बोला ओके आप ही इंडिया से है मैं भी इंडिया से ही हूँ लगना नार्जारि मा खालामदों सना होनदों आरोना एसे रायलायदों नै सना आइ हेड लाबा हा हा मिनिबाय जोंहा ओमफ्राय जोंहा जोनोमा मा गामिनि जाखो आब' सना होनदों आरोना गामि आङो मा होनो गामिया जोंना ओरै बिजिनि आरोना ओमफ्राय दा आं बङाइगाव दं ओमफ्राय बिरजन हाय आब' होनदों जा ओइ हाय बिरजन आगै गोबाव जाबायमोन ना ओमफ्राय BMW आ हाय होनबाय जा हाय मा खबर बिरजन आगै गोबाव जाबायमोन BMW आगै मा खबर ओमफ्राय केमेरा हाय होनबाय जा हाय ओमफ्राय जा जहना मा होनखो आइ इउ बर' गार्ल आइ उइल बर' गार्ल हाँ मैं बोरो गर्ल हूँ I am from Uttarakhand in Uttarakhand से है ओके ओमफ्राय आइहेड आगैया मानखौ बाजै बिके आङो थांनोसै दांलै कमेन्ट लिरनो बाबायलै बाल दिनै होनदों हैद जालायबाय बेना पकेट मोनबैसे गोजौआवबो पकेट गोनां गाहायावबो पकेट गोनां गानदों नामाब्रा नोंलाय गोजांदों नामा गोजांबासो माबायोना आखाइखौ बाहेरायाव दिहुननो बायो आइहेडला मागोन गोजांबासो ओरै थनथ्र' जेबायाव सोनानै थायो दे गोजांदोंबा आइहेडला बागै सोना थादो नोङो ओमफ्राय जोंहा बोसोना मा आच्छा गोरैथिया निमाहा होनाय आरो बुजायनाया मेलेम जाफिनि बिबान थामहिनबा नोङो बायदियाव बुजायनो गोरों होद मा होनो बोसोन मामा लिरखोब्रा आंहा बारा बुजियालै मा होनो बोसोन अफिसियेल अके यार आगै ओमफ्राय जोंहा लाक्सिया मा होनखो हाय गुड मर्निं मेदाम जी होनना बुंबाय आरोना हाय गुड मर्निं ओमफ्राय जोंहा BMW आ मा होनखो मुलां मोजां अके मोजां बाजै आंना खबरा होनना बुंदों आरोना अके मोजां जानांगौ दे BMW आगै बास अके आइहेडा ना थाबाव नांगौ बाजै आं होनना बुंबाय आरोना थाबावदो नाबा दसे आंबो दोननोसैयानो दांलै आंबो र' माबा जाथोंसै र' जोबजासिम थानो ना थांनो खामानि दंबा थांजागोन दे आइहेडला बागै जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा बोसोना मा होनखो आङो नोंनि नोजोराव जोबोद नेहाथ होद मा लिरलाबायखोब्रा बोसोनालाय बावाखै नामाब्रा सोरांबानो गोदान साननांगौब्रा बोसोन यार आगै ओमफ्राय जोंहा केमेरा आपको नेपाली आता है बोला नेपाली नहीं आता है लेकिन मेरा भी नेपाली मतलब भाई है नेपाली भाई बना है
जोनोमा मा होनखो जा हेलौ BMW मा होनखो FR ब्लग हेलौ होनदों आरोना आच्छा हेलौ सरि BMW FR ब्लग हेलौ होनना बुंदों जोनोमा बागबास नाइस फेस एन्ड नाइस लुकिं बोला है थैंक यू होनदो जहन बर' लड़की अच्छा है दीदी बर' लड़की लोग बहुत अच्छा है दीदी बोला थैंक यू जहन ओमफ्राय आइ हेड लाबा मांखो सोर खिन्थानाय नोंनो गाहायनि पकेटआ आखाइ सोनाय फाग्लि फाग्लि बिदि जायो होननानै दालाय गोजांबा सोआ सिंगेलागै खम जाला ओमफ्राय जोंहा दिपेन मा ओंख्रि बाजै गावदा होनदों ओंख्रिया दालिसो जोंनिया मिरामिस होनदो दिपेन आगै ओमफ्राय जोंहा लाक्सिया मा होनखो आप कहाँ से हो मेडाम जी मैं मेघालया से हूँ बोला मैं असम बङाइगाव से हूँ ओके आप मतलब मेघालय से है थैंक यू सो मच मेरी रेलवे स्टेशन में आने के लिए बिश्वनाथा मा होनखो आं सरि बोसोन आंजोंबा आं जाबाय अगियानखा थोद मा लिरलाबायखोब्रा आरोलाय मा उगियान सुगियान होनलाबायनो नोंलाय मानो उगियान जानोब्रा आगै थोद ओमफ्राय जोंहा जगदिशा आइ लाभ इउ नेपालि बोला है अके ओमफ्राय जोंहा बोसोना मानखो बिराद गाबबाय आं बाजै दाखालि मानो फार्स्ट खालि नामा फार्स्टआव गाबबाय गैलाब्रा आं थांफिनखाबायना एलबियावबो होनदो बांद्राय रागा जोंखायाखैमोन ना मा होनो बोसोन ओमफ्राय जगदिशा मा होनखो बाय आर्मी में है ना अच्छे फाइ आर्मी में है ना बोला मतलब एसएसबी में एसएसबी जगदीश ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा मा होनखो खामानि गैयालै बाजै सानै मा होनखो साननै नाइट डिउटि दंमोन जोब्बाय 7 देससो डिउटि गैथ'ला बाजै होनदो दे जिरायना मोनबाय आरो ने बेखायनोथ' बे 7 देसावनो नोङो सर्ट भिडिअ बानायनानै न' सिङाव मोसानानै नागारबा मा जायोब्रा आइ हेड लाबाखै नागारनायदोब्रा नोंनिखौबो ओमफ्राय जोंहा देबिला हाय होनबाय आरोना गोसोना मा होनखो ओंखायनो आङो रायदावनो साहस मोनला होननानै बुंबाय आरोना रायदावनो साहस मोना जानांगौ जाखोब्रा बोसोन ओमफ्राय जोंहा देबिला गुड मर्निं बाय गुड मर्निं गिता गुड मर्निं बला गुड मर्निं कार्बि एमा मा ओंख्रि संनो नागिरखो फावदुर होनबाय ओंख्रिया दालिसो जोंना कार्बि एम आइ हेडा मांखो जोंहा हा बबे खिबुनि सिंगेल नुखो नों सुनिलाय होनना मिनदो आरोना अके हो आच्छा आइ हेड अके सिंगेल होनफ्रांदोंब्रा सिंगेल होनफ्रांलायदों ओमफ्राय जोंहा देबिला योर भइस इज Are you speaking English or Hindi, please? Your voice is comfortable. Parents, are you speak English or Hindi, please? Devil, okay. Hindi बोल सकती हूँ मैं थोड़ा थोड़ा. Devil. ओमफ्राय एमराबाय आंखो दाखालि बिरदावाव बुरजा जाबोबाय नामा सरि देव बुरजा जाबोबाय नामा आगैया होनना मिनदों आरोना बानायनो सोलाबाखैलै माबा नागारनांगौमोन आरोना भिडिअखौबो माबा टाइम मोनाखै नै बानायनो
राबादा ओमफ्राय जाबाय जाना फैबाय जों मोना ओंखामबो जाबोखाबावदोंसो ओमफ्राय जोंहा बोसोना मा होनखो जेनोखि जाया नोंखौ नुबाथाय आं दलद थाखायो थैबा होमबाथ' आङो नों थानायाव थांनो हानाय नंला नङाबा नोङो आं थांबा दलद थाखांगारगोन बाला खम जारला कार्बि एमआ दायो आंनि लिंक हर फेसबुकआव दे होनबाय दायो आंनो लिंक हर मा होनो आंना बेयो मा होनो फेसबुकआव होखानाय ना माबाया कार्बि एम फेसबुकआ आंथ' माबोरै हरनांगौ फेसबुकआव कार्बि एम नों सोर जाखो मा होनो फेसबुकआवबा सोरमोन आं नोंखौ सिनायनाय नङाना ओमफ्राय आइ हेडआ मा होनखो जोंहा बिगुर बि हेल' हो बिगुर बिख ने फाग्ला बायदिसो जागोन बे मा होनखो बिगुर बिदि नों फाग्ला बायदिसो जागोन बे हारसिंनो मोसालाबायना बायबा थैगोन जोंनाव मानोलाय जानांगौ जाखोब्रा न' सिङाव मोसादोब्रा थैखागोन ओमफ्राय आइ हेडआ हा मिनिबाय आइ हेडआ मानखो थ्रिद आरोना ओमफ्राय जोंहा किया करू हा कुछ होता है अके ओमफ्राय सिनुआ नेपालि हो बोला नहीं हो होनदो ओमफ्राय कार्बि एमआ मानखो र' हरनि आं होनना बुंदो हा फ्रेन्ड रिकुवेस्टसो माबासो हरनांगोन फल' खालामदो होनबालाय होनदो हाय where are you from I am from Assam I had love on okay guys आं दोननोसै दे सनाफोर अभी एलबी रखती हो गाइस कौन है मेरे एलबी स्क्रीन में सबको बाय बाय थैंक यू सो मच सबको मेरे एलबी स्क्रीन में आने के लिए आंनो नाङालै बाजैनो नाङाबाबो नागारदोब्रा देनां खामानि होगोन आइ हेड लाबागै आसाम कहाँ से हो आसाम बङाइगाव बिजनी समझ बङाइगाव बिजनी मालूम है क्या लिखती हो I had okay BK Bima sorry okay Bima bye bye बोला okay bye bye broken sorry I had love okay bye bye कर भी ये मामा के हो खिंतु रेस्पॉन्से ओके रेस्पॉन्से हो खिंतु वरना रेस्पॉन्स ओमफ्राय जोंहा डेभिसआ नायनि आङो ओमफ्राय डेभिस hello guys bye bye सबको bye bye deh सनाफोर सोर दंमोन bye bye गासिखौबो
गावनि बिनानाव मांखो जोंहा राबा दे आं दोनबायसोमोन नै गावनि बिनानावजों ने थांसै दे बाय बोरैबा मोनो कमेन्ट होबाय थानो दे राभा ब्रादार बाय ओमफ्राय सोर दं मा नाममोनलाय खारबि अके बाय गाइस सबको दिल से बाय मेथाइ गैला मोन